फिन आरोबाव चिरां जिल्ला बर' खौरांगिरिफोरनि बाख्नायजाथाव हाबा। चिरां जिल्लानि बर' खौरांगिरिफोरनि जाथि बासियालासे सुबुं अनसायनायखौ फिन आरोबाव नुनो मोन्दों। देहायारि नोरजिया गावनि आंगो न' बांखौ मिथिरोङै सुबुंफोरखौ हेफाजाब खालामदों चिरां जिल्लानि बर' खौरां फोसावग्रा खौरांगिरिफोरा। थांनाय सानखालि सान्थिपुर बाजाराव थाग्रा सासे सुबुंखौ हेफाजाब होखांनायनि उनाव फिन आरोबाव चिरांनि काजलगाव बाजाराव आलाय-सिलाय थानाय सासे दुखुथिया सुबुंखौ मदद खालामबावदों। नंगौ, बेबायदिनो आलाय-सिलाय नोरजिया सुबुंनो गानग्रा जि-जोमफोरा मोजां नङैलाय गानग्रा जि होनानै, खबसे ओंखाम जाहोनानै, खानाय दारिखौ सिनस्रांनानै, आखाइ आरो आथिंनि आसुगुर हाना होनानै, थुखैस्रां लोबस्रां खालामनानै सावस्रियारि साखोन-सिखोन खालामना होनायखौबो नुनो मोननाय जादों। बे समाव चिरां जिल्ला खौरांगिरि गौथुमनि जोहोलाव मुसाहारिया फोरमायदों, जों रायजो-राजानि मदद आरो हेफाजाब मोनोब्ला इयुनाव साबसिनै बेबादि हाबाखौ मावलांबाय थागोन होनना। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहायै टाइम नाउ बड'लेण्डनि मेनेजिं डिरेक्टर प्रमेश्वर नार्जारी, BMN निउजनि मेनेजिं डिरेक्टर दानिल औवारी, बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि फैदान बसुमतारी, लोगोसेयैनो निउज पर्टेल एस'सिएशननि गाहाय नेहाथारि जोहोलाव मुसाहारि आरो खौरांगिरि इजराय बसुमतारी आरो अनजालु बसुमतारी बिथांमोना खौसेयैनो बाहागो लायो। नंगौ, बाथ्राया थारैनो सैथो। जिथु थांनाय मैयाहाय जोङो सान्थिपुर, चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुरावहाय सासे सुबुंखौ सासे बाजाराव थाग्रा सुबुंखौ जोङो मदद खालामदोंमोन। बयबो नुखादों, खौरां बिजोङावबो जों फोसावना होनाय जादोंमोन। दा बे फोसावखांनायनि उनावहाय जोंनो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनिफ्राय जोंनो गोबां मानसिफ्रा जोंनो खोन्थाहरदों, काजलगावआवबो बेबायदि सानैसो सुबुंफोर दङ होननानै। खोन्थाहरनाय लेखायैनो जोङो गोनांथार मोनसे खामानि लानानै काजलगावआव फैदोंमोन। जोङो लोगोसेनो गासिबो खौरांगिरिफोर, बर' बिजोंनि खौरांगिरिफोर जोङो चिरां जिल्लानि फैनानै जोङो सिन्था खालामबाय आरो जोङो बिथांखौ नायबाय। नायनानै नुबाय जोङो नंमारगौ दङ बेहाय, बे काजलगावआव मोनसे अभारब्रिज दङ, बिथाङा बे सिङावनो थायो। ओमफ्राय जोङो नायबाय, बिथांनि हालोदा ओरैबायदि गाज्रिमोन, खानायाबो लावजोबनाय, आसुगुर लावजोबनाय, मोदोमाव गाननाय जि मोजां गैया। आरो मिथिबाय जोङो बिथाङा ओंखामखौनो जायानो, ओंखाम जायालासिनो थादों होननायखौ जों मिथि मोनबाय। गोसोआव खोब दुखु मोनदों जोङो नुनानै, आरो जोङो रायज्लायलायनानै बिथांखौ जोंनि धोरोमनिफ्राय जा सहाय खालामनो हायो बेखौ जों खालामदों। बिथांनि गाननाय जि मोजां गैयामोन, बे हिसाबै जोङो बिथांनो गाननाय जि मोजां होबाय। बिथांनो एसे ओंखाम जाहोनाय जाबाय जोङो। आरो बिथांनि जिथु देहा, खानायफ्रा लावजोबनायमोन, बेखौ जोङो सिननानै होबाय। आरो बिथांनि मोदोमाव ओरैबायदि मैलाजों बुंफबनायखौ जोङो थुखैबाय। बिथांखौ मोनसे मोजां थासारियाव बा मोजां माबायाव जोङो लाना फैबाय आरोखि, खालामबाय जोङो। नैबे जायगानि थागिबिफ्रा जोंनो खोन्थानाय बायदिब्ला नैबे जायगायाव बियो गोबाव 5-6 मासनिफ्राय दङनो, बेयाव थायो होननानै बुंदों। जों नाजादों आरो जोंनि धोरोमनिफ्राय जा हायो जों सहाय खालामबाय। आरो जों बिथांजोंबो रायज्लायबाय, आरो बिथांजों जों रायज्लायनायाव जे हमदांनो हादों बिथांनि जिथु साननाय बेयो बारा गाज्रि जानाय नङा। बिथाङा बुहुद बुजियोबो, आरो जि खोथा बुङो बेखौ बिथाङा जास्ट खर'आ एसे बेहा प्रब्लेम थानो हागौ। आरो जों बिथांखौ सोंनानै मोनदों, बिथाङा तिनिसुकियानि होनना बुंदों। मा नाम मोनलाय? रन्जन थाथि होनना बुंदों आरोखि, तिनिसुकियानि। ओमफ्राय बेनिफ्राय फैनानै न'खरनि मानसिफोर दं होननानै फोरमायदों। दा तिनिसुकियानिफ्राय थाबायै फैनानैसो नैबेसिम सफैदों होननानैबो खोन्थाना लादों आरोखि जोङो। बिथांनि देहा मोदोमखौ फोसाबनो मोननानै नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों? निस्सय बहुद गोजोननाय मोनदों। जिथु बेयो मोनसे मानसि हारिनि मोनसे खामानि मावनायनि बाहागो होननानै जों सानो। मानसिनि मोनसे धोरोम बियो। जोङो ओरैनो थानो नाङा। जायखिजाया सुबुंफोरानो गावनि साखाथियाव बेफोरबायदि सुबुंखौ नुयोब्ला जेरै हायो एरै हेफाजाब होनांगौ। सोरबाया हेफाजाब होनांगौ, सोरबाया उखैनानै थायोब्ला नोंथाङा जुदि आखाइयाव बिथांखौ हेफाजाब खालामनो हानाय थाखा फैसा, रां रुफा दङब्ला, बा ओंखाम बोथिसे बिथांनो होनो हायोब्ला नोंथाङा निस्सय सहाय खालाम। नोंथांनि सहाय खालामनायजोंनो बिथाङा थांनानै थागोन। जों मानसि हिसाबै सहाय खालामलायनो थानांगौ, मदद खालामलायना थानांगौ। आरो
बे जायगायावल' नङा गोबां माने जायगाफोराव बेफोरबायदि मानसिफोरखौ नुनो मोननाय जायो बे हिसाबै बै ओनसोलनि मानसिफोरा एसे दायथ' लानानै बिथांमोनखौ नायब्ला मोजां आरोखि जाहाथे बिथांमोनाबो थांनानै थानो हायो नोंथांमोना मैयानिफ्राय जागायनानै दिनै बे सासे सुबुंखौ बिदिनो फोसाबदों आरो नेक्स्ट बाराव बिदिनो फोसाबबावगोन निस्सय जोङो मोनसे थांखि लादों जोङो खम समनि गेजेरावनो बेफोरबायदि सुबुंफोरनि सायावहाय बेफोरबायदि सुबुंखौ नायनायनि मोनसे बेबस्था आरो खामानि मावनो थाखाय जों थांखि लानाय जाबाय सम फैयोब्ला नोंथांमोन रायजो राजानो जोङो फोरमायगोन आरो नोंथां रायजो राजाफ्रा जोंखौ बे खामानि मावनायाव हेफाजाब खालामब्लानो जोङो निस्सय आवगायलांगोन आरो मोजांसिन खामानि मावनो हागोन होनना जों सिन्था खालामो आरोखि बिथांखौ जुदि तिनिसुकियानि सोरबाफोर सिनायदोंब्ला न'खरजों जगाजग खालामनानै होनानै न'खरसिम लांनो थाखाय बेबस्था खालामना होयो आरो जोंजों जगाजग खालामो जाहाथे बिथांखौ गावनि न'खरसिम सहैहोनो हायो बेखौनो जों लुबैदों आरोखि मानोना बिथांनि न'खरसिम सहैथों आरो बिथाङा गावनि न'खरावहाय गावनि आंगोफोरजों गावनि बिमा बिफाजों लोगोसे थाहैफानो हाथों बेखौनो जोङो मिजिंथिदों गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाखि गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव जुबक संघआ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास महिन्द्र स्कर्पिय महिन्द्र थार एक्सेल 6 नेका बेलेनो स्विफ्ट डिजायर टाटा पांच वागनार एल्ट' केटेन सेलेरिय' इग्निक एल्ट' केटेन एक्सेल-आइ महिन्द्र ट्रेक्टर अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 6900079427 9394649601 8822322296 7002837 061 नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै कुपनखौ लाहरनो हागोन।